Hello guys, welcome back to my YouTube channel. आंनि चेनेलखौ जायफोरा साबस्क्राइब खालामाखै साबस्क्राइब खालामना लादो आरो लाइक शेयार कमेन्ट खालामदो। आङो दायो माने धुनिया मस्ला बेगरखौ फिसा फिसा खालामनो नागिरदों, माने गथा गथा दङ ना बेखौ खावस्रा खावस्रा खालामनो नागिरदों। ओमफ्राय आरो दायो उनाव मैगङाव हासार होगोन। नायलांफादो आंनि भिडिअखौ। एलायनै खालामदों इदि खालामदों आरोना, ओमफ्राय बेफोरबायदि गावस्रा होदों। ओमफ्राय खायफा गथा गथा दङ, होमबाबो हानायमानिखौ खालामदों आरोना, गथा गथा दंसैना। ओमफ्राय दा मोनाव सोमना दोनगोन। Lainnya mahai gausrabai. Lainnya lawang kadang ba. Be doglaisiयाव गासिबो लावगोन जा बै नुहुरनाया बेसर बेलाय बिथिं मटर नै ओंखारहांबाय। NCK हासारनो मोजां जाबानो जाबायलै। Minggu mana nih? Biasanya yang ini video, next video kan ini nanti ada lagi bye bye.